समाज सिबियारि जिसे समफ्रामारि बिथाङा एक्ट्रिस सिडली समस्थियाव एमएलए आव जेनदोंमोनब्लाबो दिनै रायजो राजाखौ मदद होनायाव जेननानै थाङाखै। बिथांखौ गामि ओनसोलनि मानसिफ्रानो सन्मान होनायजों बिथांखौ गाहाय आलासि महरै लिंहरनायखौ जों नुबाय थायो। थिग बेबादिनो मैया 15 आगस्ट भारत उदांस्रि सानखौ लोब्बा लाखिनानै चिरां जिल्लानि सिङाव थानाय आस्राबारि दावगाफु क्लाब आरो बामोनगाव ओनसोलनि लाइमोनफोरनि जोलुर बादायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै हांख्रायजानायखौ नुनो मोन्दों। बिथांखौ मान एबा सन्मान होनानै बरायनानै लानायखौ नुनो मोन्दों। बिथां जिसे समफ्रामारिया फोरमायदोंदि लाइमोनफ्रा गेलेनायाव गोसो होनांगौ आरो जुजिनांगौ, अब्लासो बर' हारिनि सासे गेलेनो गोरों जागोन आरो गोजौ थाखोआव गेलेहैनो मोननायनि खाबुखौ मोननो हागोन होननानै फोरमायदों बिथां जिसे समफ्रामारिया। बेनो दिनै बे चेनेलखौ नायगिरि नोंथांमोनखौ आं गासैखौबो धन्यबाद होग्रोबाय। नैथियाव जाहैबाय दिनै जोंनि माखासे लाइमोनफ्रा बिदिनो गोबां खेला दुलायाव बा माबा मोनसे बिथिङाव बिराद गोदोसोनानै थांबाय। बिनि थाखायनो दिनै आङो सासे ससियेल वार्कार हिसाबै जिखिनि जा प्रग्रामावहाय दिनै आङो ओंखारनानै बिदिनो आं रायजो राजाजोंहाय जगाजग लानानै आं बेफोरबायदिनो जाखिनि हायो बेबायदि हेल्प होनानै बेफोरबायदिनो आङो माखासे जोंनि इयुथ्स जोहोलाव जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ दिनै आङो थुलुंगानाय होदों। आङो बे दिनै बे रुनिखाता आस्राबारि गामियाव दिनै आङो बेयावदि फैदों, बेवहाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनना बुङोब्ला चारिय'फाले पाब्लिकफ्रा दिनै सान्दुं नङि बायदि खालामनानै दिनै फुटबल खेला नायबाय। बिथांमोनखौ आं बाख्नायदों आरो बेफोरबायदिनो जोंनि इयुथ्स जोहोलावफ्रा दिनै बेफोरबायदिनो खेला दुलाजों बा माबा मोनसे बिथिंजों लानानै गासैबो प्लानिं आरो थांखियाव जोङो आवगायलांनांगौ। माबा मोनसे जुदि बिथिङाव जों सहैनोब्ला चेलेन्ज आरो थांखिया थानांगौ, बेनो आरोखि। आरो दिनै बे जोंनि आस्राबारि गामि एरियानि बे जायगायावहाय आंखौ सासे चिफ गेस्ट हिसाबै लेंहरनायाव आं गावखौनो गाव दुगानाय नङा। मानो होननानै बुङो आं सासे ससियेल वार्कार हिसाबै आं जिखि जाया बिथिङावनो जिखि जायगायावनो दिनै आङो जेरावबो थाङो आरो आङो बयखौबो रायजो राजाजों आङो दिनै मदद होलायनायनि गेजेरजों बेफोरबायदिनो आङो सापर्ट होनानै बेफोरबायदिनो आं खामानि मावो आरो आं मावलांबाय थागोन आरो रायजो राजाफ्रा आंनि माखासे खामानि मावनायखौ नुलांबाय थागोन। मोजां मोनदों, मानो होनना बुङोब्ला आंखौ जाय बिथांमोना दिनै बे खेलानि दैदेनगिरि बिथांमोना दिनै मोजां आंखौ रेसपन्स होदों। मानो होनना बुङोब्ला सासे लिडार बायदि, माने आंथ' सासे लिडारबोथ' नङा, माने पाब्लिकसो, जास्ट आं लोगो दोगो बायदि हिसाबै आं दिनैबो फैदों। दिनै आंखौ बिराद मोजां रेसपन्स होदों, बेखौ आं गोजोननाय मोन्दों। आरो पाब्लिकफ्रा दिनै गाजा गोमजा फुटबल खेला नायनायाव आङो रंजानायजों माने खुसिजों दिनै आङो माने बुंनांगौ बाथ्रा गैयि बायदि आं जानानै फैदों। आं बिराद खुसि आरो। आच्चा, फार्स्ट अफ अल निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोनखौबो जोंनि आसामाव दावगाफु जानानै आं बेखौ बरायबाय आरो नोंसोर मिडियाफोरखौबो जोंनि क्लाबनि प्रेसिडेन्ट जानानै बरायनाय थाबाय। दा जोङो 15 आगस्टखौ लोब्बा लानानै खेलाखौ देग्लाय 3rd टाइम फुटबल मेच होदों आरो बे खेलाखौ जों स्टार्ट खालामदों 7 आगस्टनिफ्राय 7 आगस्टनिफ्राय स्टार्ट खालामनानै दा 15 आगस्टआव फाइनाल। बे फाइनाल दिनैहाय। बेनिफ्राय जोंनियावथ' खेलाया बहुद जादों। टिमा गसाइगावनि दा जोबाय थादों, गसाइगावनि फाइनाल टिमाव बिसोर फैबाय आरो बारि क्लाब बिसोर मोननैया गेलेगासिनो आरो बिसोर मोननै गेजेराव जाय देरहागोन बेखौथ' जों दा बुंनो हाया। दा खेलाया रानिंआव सोलिदों। दा बेनिफ्राय जोङो आरोबाव फैबाय थानाय समाव 15 आगस्टखौ लोब्बा लानानै खेलाखौ जों सावरायलांबाय थागोन आरो जोंहा दिनै जा प्राइजआ जाहैबाय फार्स्टआव दङ 10,000, ओमफ्राय सेकेन्डआव दङ 6,000 आरो थार्डआव जाहैबाय बेस्ट प्लेयारनि थाखाय। दा बिसोरजों लोगोसे मानिजों लोगोसे जोङो ट्रफिबो हरफागोन सब टिमनि मोनफा। दा आंनि धोरोमनिफ्राय बे नोंथांमोननि जि चेनेलखौ नायगिरि बिथांमोननिसिमबो आङो गिबियावनो आङो गोजोननाय जासिहरबाय। दा जोङो फुटबल होनाय माने फुटबलखौ जोङो आजि बे 15 आगस्टखौ लोब्बा लानानै इन्डिपेन्डेन्स डेखौ लोब्बा लानानै जों खुंबोनाया बोसोरथामानो रानिं जाबाय। बेजों लोगोसे जोङो माने दस्रा खेलाखौ जों होथ'वाखै आरो। माने सिगां समाव जोङो बिदिनो लेडिसफोरनि थाखाय काबाडि आरो बिदिनो गामियाव गथ'फोरखौ जोङो एसे एनै माबाबो फोरोंदोंमोन, भलिबो फोरोङो सम
आरो क्रिकेटबो फोरोङो बेडमिन्टन फोरोङोमोन दा बेफोरबायदि इसिग्राब जोंनाव सुबिदा गैया हिसाबै जों बेफोरबायदि माखासेखौ फोरोंथ'नो हायाखै आरो दा देग्लायसो जोंबो गोदान बे गामिया रेजिस्टार जादों क्लाबा दा देग्लायनिफ्राय एसे जाहाथे जेसेबां हायो मोजां गथ'फोरखौ जों दैदेनलांनो थाखाय आङो गामिनि जानानै दा बेखौनो बुङो आङो जे इयुनाव जाहाथे गथ'फ्रा मोजां फिउचार लाइफआव गावनि आथिङावनो गसंनो हानाय बायदि बेफोरबायदि खेला दुला गेलेनायजों लोगोसे फरायनाय गासैयावबो बिथिङाव दावगानो हानायखौ आं माने हास्थायो आरो बेनि थाखायनो बिदिनो जों खेलाखौ होयो आरो होबोदोंबो दिनैजों खेबथाम जाबाय जोङो 3 टाइम इन्डिपेन्डेन्स डेनि नामाव होनाय आरो होलांबाय थागोन होननानै माखासे जोंनि क्लाबनि प्रेसिडेन्ट आरो जों गामियावबो माखासे सिनियर मानसिफोरजों रायज्लायनानै जों बेखौनो इयारलि होलांबाय थागोन होननानै मोनसे गरंखौ लानाय जादों आरो